बेखौ दोनदोंमोन आं इखौ लिपस्टिक नङा इयो सिन्दुरसो बेथ' लिपस्टिक गैयामोन आं इन्ट्र' भिडिअखौ लाग्रोनि र' हेल' एभ्रिवान खुलुमबाय गुड मर्निं बयनिसिमबो हो जेबो नङा दे स्रां स्रां जाखादों माथो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दायो जोङो सिखारबाय फ्रेश जाबाय सानैबो ओमफ्राय दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना ओमफ्रायो नोंथांमोनाथ' सोरबा सोरबा मिथिखादोंना जों माबेयाव दंफैयो आरो सोरबा सोरबा मिथियाखैबो जानो हानाय नै जों दायो गुवाहाटियाव दङ ओमफ्राय दायो फुंनि सम दा जोङो एकदम सानैबो फ्रेश जानानै लाबाय बिनिफ्राय दा जों थांनो नागिरदों गुवाहाटि बारनानै आरोना चन्द्रपुर होननाय जायगायाव थांनो नागिरबाय जों दायो जोंना आइयाबो मोनफैबाय जोंखौ नेगासिनो दङ ओमफ्राय दा जोङो हासबेन्डजों आंजों ओंखारलांनोसै आरोना स' नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय सोरबा सोरबा खोन्थायाबाथाय रागाबो जोङो नालाय मानो थांदोंमोन खिन्थायासै होननानै ओमफ्राय माने फारसेनिफ्राय जेन'बा बोरै खोन्थानो इदिबो जायो साक्सेस जायागौमानि उनावहाय नोंथांमोना साक्सेस जाबाथाय ब्लगनि गेजेरजोंनो मिन्थिखागोन थेवबाबो आं एसेबाबो नोंथांमोननो ब्लगनि जोबनायाव दिनैहाय खोन्थागोन जे जों मानो फैदों नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम गरम मोनबा नामा खेंख्रा जायाखै खोमा सं एगार आरो बेखौसै थांसै जोङो लोगोफोर ओंखारखांबाय ससमाया ओमफ्राय नोंनि गासिबो लाजोब्बाय ना अखा फ्रि फ्रि हादों नै दासो बाहेरायाव फैनानै मिथिबाय नै बेनोमोन आरोना जोंना हटेला फैदो फै माबार माबायाव मा होनो बे हटेला पल्टन बाजार मेन रडनिफ्राय ससे फैनांगौ आरोना राइट साइडथिंजा ससे फैबानो मोनबाय आरो दा थांबाय थानोसै जोङो अखा फ्रि फ्रि हादों लोगोफोर माबार गारियाव गाखोहैनोसै हमा मानो फनखौ हम गारि गाखोहांदो होननानै होनहर माथो गारियानो गंसेबो गैया ओइयो नैयो गारि गाखोनोसै जों लोगोफोर आयौ भिउखौ जि मोजां नुदो जिउनै भिउखौ थुबाय था लोगोफोर बिथिंजा नैबेयो बरबिल पार्क फैनायावनो दानि हाबबोबाय दा एसे हाबलांबावनोसै दहाय भिडिअ लानाय जायाखैमोन नालाय दा नोंथांमोननो एसे खिथिलांनोसै आरोना देखायलांनोसै ओमफ्राय नै बिथिं जोङो थांदोंमोन बिराद मोजां जायगाया एकदम फ्रेश बार बारबाय थायो खाथिथिं नै पाहार दङ एसे ट्रेन खारग्रा लामाबो दङ ओमफ्राय बे बरबिल ना मा होनदोंमोन जायगाखौ चन्द्रपुर बरबिल ना ओमफ्राय बेयाव फैदोंमोन आरोना जों लोगोफोर जोंनि फैनायनि थांखियानो जाहैबाय जोंहा आइबो फैदों बिथिं दङ जोङो हा नायनो फैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नायबाय
मोजाङानो जायगाया हायाबो ओमफ्राय उनावहाय जुदि जों जि खामानियाव फैदोंमोन साक्सेस जाबाथाय नोंथांमोननो ब्लगनि गेजेरजोंनो खोन्थागोन आङो दा नायनानै फैबाय पसन्दथ' जादों नायनोसै उनहालागि थाबायगासिनो ओमफ्राय नैबिथिं जाहैबाय बरबिर पार्क हाबहैनोसै एसे दहायनो हाबबोखाबाय होमबाबो दा नोंथांमोननो देखायनोसै औ जायगाया मोजां नै बिथिं बैथिं आगोलाव पिस लामा आरोना लोगोफोर गोदानसो खोमा पार्कआ ना पार्कआ गोदानसो खोमा लोगोफोर दासो बानायगासिनो बरबिल पार्क नैबे जाहैबाय बरबिल पार्क आरोना खुगायानो थांलायलायलासो आंना बारा ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आं बे साइडथिंजा ओमफ्राय जायगायालाय बिराद मोजां आरोना बेथिं फुरा रोमै रोमै नुहुरनायथिं जों थाबाय थांनानै फैबाय आरोना ओमफ्राय थाबाय थांनानै दहाय थांनायावनो मोनलांखादों जोङो इखो ओमफ्राय आं भिडिअसो लायासै आरोना नै दा फैनायावसो लाबाय फट' लाना होब्रा इयाव मोजांसिनथ' टाइमबा बैथिं थांसै मोजाङानो बिराद हाब्रुआ बिराद सिथाबखायो आंना सेन्देला अखा हाबायना जि मोजां बार नांगासिनो ओरै नाय बाबा मोखाङा ओरै नाय मबाइलाव नावबो दङथ' नै आं थांला ओजा आं जुथा गानदोंना आथिङाबो जि फिस्लाखा सेन्देल खुलायनानै लानांगौ जादों ओरैबायदि हाब्रुजोंनो जन्था गानजोबखादों आथिङा अखा हाबायना आथिं सुना थांनोसै आरामनो बल गार बल ओइ नैयावबो दंमोन मोजांथार जायगा थांलायलायला ना फख्रि मोननैनि हाबलायला थांनोसै साहा एसे लोंबाय इयाव लोगोफोर दायो जोङो लख्रा मोनफैबाय आरोना ओमफ्राय ओंखामबो उखैदो फुंनिफ्राय जेबो जायाखै ओमफ्राय दा ओंखाम जालांनानै थांसै होनना सानबाय आरोना जोङो दालि ओमफ्राय नै मा भाजाबा ए ओमफ्राय दङ आलु बाथोनबो दङ ओमफ्राय नैबे फान्थाव फ्राय ओमफ्राय पुदिना चाटनि ना बियो जानोसै ओमफ्राय नैबे नै चिकेन ग्रेभि ओमफ्राय नै जेव जादो दालिया मानसि लाव माबायदि जादों जिउ गोथाव जादों मोजां मानि बायद' दा दे होमबा लासै बारलांबा औ दे जागोन दे